क्या कर रहे हैं चश्मा पहन के हेलो हाउ डू यू डू hết thuộc sang nữa hết tôi xuống nữa hello lại hello hi wow sao ăn xin xin đâu này ăn xin xin số mèo cười là lẽ sao rồi từ lẽ số mèo điên chẳng lấy được nào hello lover good morning बाख्रिलेन नायदों आरोना जोंहा नोंथांमोनखौ दिनै आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायनाय बावहरलायबाय गोसो गोथारै आइया जोंना न' लिरनो नायदों आरोना ओमफ्राय आं बेखौ दिन्थिनोसै नोंसिनो अ न' माने बाख्रि लिरनो नायदों आरो ओमफ्राय नोंहा सानैखौ माबायदि सादों दे बेखौनो लानोसै गोबोरखिखौ लागोन आरो हाब्रु सिग्लिगासिनो आरोना बिदि गानलायलायबासो जायो आरो जिरायलायनानै लिरगोन आरो फाहामथा दख'नाफ्राव नांबा खारा खारमारा आंना मैया दाख्लै गस्लायाव नांनाय खाराखै खारा गोबोरखि बिदैया देन्जारलै कालार नांलायनासो हायो खारा आं गस्लायाव नांदोंमोन होनबावबो नांदोंमोन बेखौबो जि फुदामलायनानैसो खारबाय नायलांदो आरोना नोंथांमोना बाख्रिखौ लिरसिगोन आइया जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर नै बाख्रिया इयाव फारौ थायो आरोना लाङिखौ लिरनो मोनाखै उसुंखौ मैया दाख्लै बेखौहाय दानस'नांगौ र' बानलुखौ दानस'नांगौ उसुङानो जि गिदिर नालाय गोलाव नालाय आग्लायबा उसुं लिरनोसै आं आग्लायखागोन ना लांबाय आरोना दायो बाख्रिखौ लिरनोसै बेखौनो खोमसिनबाय नै आलु गायनो दोननाय आरो दा आलु बेसेल'सै नामा फायसेल' ओमफ्राय आलु गायनो नागिरनायाव बेसरसो फोलाबायदों माथो बेसरखौ फुनांगौ बेसरखौ फुजोबनानै आलुखौ गायनोसै ओंखारग्रोनो आयौ हा सावजाबाय बेयो सावजासिगोन बेखौ नोंसो थिखोनांगोन बाल्थिंखौ थिखोना हरसै आरो गोबोरखि जाला गोबोरखि माइ गोदान सोसै नालाय बाख्रिखौहाय सिंखौ लिरनोसै आरोना माइ गोदान सोनांसिगौ एसे गाजा ओंखारबाय
Này là alu, dưa lưới. हम तुमसे मोहब्बत करोगे. Kasih, kata beda. Adi, akan sikit baik. Nah, kan ada. Anjir, gudungnya aja benar. Oh, sih, bu ikut sih mendekat aku. Kasih bu. Ini gudungnya aja benar. Lihat itu. Sini mana biasa gudung. Biar bijingnya habu ada empat. Aku mah badeng berasir. Mai thụp chứ bơi khá lạ. Bác liền đấy. Mày xem rồi. Thala kholo lên đấy. Bởi vì sự tung đi chỉ cô lụt thiệt được cả. Hơi này chung tung bổng là. Ari bị cái thắt. Thì bị mình này bị cái thắt đi. Thì mình này. Sampai gue tunggu dulu coba. Haja sindang mana? Haja sindang mana? Mana bikin hujur banget. Dolan halus mana kayak. Lड़के क्या कर रहे हैं चश्मा पहन के हेलो हाउ डू यू डू Cắt thục sang nữa hết tôi xong nữa tôi xong nữa hello hi wow sao ăn xin xin đâu này wow xin lấy số mèo cười là lẽ wow cười từ lẽ số mèo điên rồi lấy thằng nào nih kondo full konda rajni konda 마 풀려는 라이코 비자 추바라고 건도 비자 추바그네 그뭐 오속 누가 마트 비비 나르지 풀라 비 그뭐 잡 추바네래 건도 풀려는 당이 모자 바르바이 부즈 바이 마가지고 바르고 문당 말라 이지네 라라 빌라 자네 풀루이나래 지 부라동은 병해 그자는 부즈네 잡에 비루시니 Dayo barfruba moजां नुसिगौमोन नैबेथ' गैला बेनो लाजोब्बाय सेस देरनो रोंला नै देरनोथ' रोंदों खिन्थु बिबार बारनो रोंला माबा जाबाय हावासि जाबाय नैलै कत मोजां बारो बिबारा नै अपराजिता बायदि अपराजिता ना मा होनो एखेखा नै बिबारा मासि मोजां बिनि थाखायनो गैला हावासि जाबाय नै बेबो बारबाय थायो 12 मास दुम 12 मास नामा दा बायदियाव बारो आरोना जायखिया बारगाथाराखै मोजां बारथारो बिफां गिदिर जानानैसो बारो फुल बागान आरोना जोंनि फुल बागान गार्डेन नैबे असक आरोना गिदिर जाथारबाय असक बिहा माबा लावग'ग'सो जालांबाय मोजां बाराखैसै
नैबेबो जि मोजां बारोमोन दानस'बाय थायो नालाय बारनो हायासै बियो मानलाग्रासो इयो गुफुर बारायो बिराद जाबथु जाबथु बारखायो दासो थफिहांदो नायखौ देखायनोसैलाय आं र' लिरबाय दसे लिरखाङो गोबोरखि गोजाजोंसो लिरनो जि मोजां मोनथारदां दाख्लै मोनामो आरोहाय ओमफ्राय माबाया बारा मा होनो गोब्रा मोना आरो लिमोनो गोरान जाथारनाय हाब्रुआ नाङा नाङा जालायथारदोंदां माबायानो गोबोरखियानो हाद्रि दंसैयानोहाय सिबनो हायामोन होनबा बांसिन जायो बेराबा बे हाद्रिया मायावनो थाफाखायो नायलाय लिरगासिनो आरोना दायो गैला नै बारा गैला फिसा साखासो नालाय बाख्रियानो दसेनो लिरखाङो न' लिरनाय नायदों आं बाख्रि लिरनाय नायग्रा थुनालै दाउ गोरलैफ्रा नायलाय जि गोजान गोजान फैयो नैबेनो आरोना बेसर फोदोङो ओमफ्राय मा होनो इयावहाय फुजोबनांसिगोन आरोना गोदान फोफिननायमोन बे बेसरा फार्स्ट फोनायखौ जाजोब्बाय ओमफ्राय दा गोदाननिफ्राय बिराद आलु गायजोबनांगौ आरोना इयाव जेब्बा आलु गायजोबो इयाव नुवाखै जि गोजान गोजान बेरायफैयो बिसोरो दाउ गोरलैफ्रा बिमा गैयिफ्रा नोंसोरो बबेबा थांदावग्रा जानोसै नामा दोननानै हरनांगौफोरखौ एकदम गोजान गोजान थांथारो दाउफ्रानो मालाय गामि मानो थाङो बुथारनानैसो गोदा जागोन मालाबा गोदा जागोन बिसोरो ओंखायनो नुवाखै ओइलाय बेयो गोथां नुहुरनाया बेवहाय दाउ दोनग्रा खालामबाय आरोना आलाखौ जि गोजानसो थांसो नङालाय थाङो आरो बिसोर गिदिंबावबायसो नोंसिनि देखायनो दं आङो दाउ फिनाया जोंना बेसे गिदिर जाखोना दोनाखैथाय गैबावासोना नै दाउ दोनग्राया गोजौखाय नालाय बिरखोयो नालाय ओंखायनो मोननै जाबनांगोन मा होनो र' ओइनि बायदिसो दंजोबो सिरियैनो सालाग्रा बारा गैया दाउआ र' दे बेलाय बारा गैया बेखिनियानो बिसोरनो दाउला गोजा नालाय दाउजोआ एसेल' दाउलायानो माब्रै नामा जि गोजान गोजान थांखायो ओंखायनो जोबनानै दोननांगौ जादों बेलाय अयथासार गोजान गोजान थाङो मालाय गामि मानो थाङोना बुथारनानै जालाबायबा होननानै ओंखायनो देरथ'वाखैबो नालाय फाननोबो जाथ'वाखै ओंखायनो लिरखांबाय नामा लिरखांबाय बेसे बुरजा लायखो लिरखांबाय आं लिरनोसै एबार लिरनो आगलाय आं लाव लावसो लिरबावो गुसुं लिरनोसै आं दायो लिरनोसै गुसुं लिरनोसै ओमफ्राय माबायदि जानानै थाजोबो नायजाला र' दै नांगौ आंना खर' खाथ'नोसै ना खर' खाथ'ला ओरैनो बे खानोसै नैबेखौहाय खोनानै लानोसै आं
खर' खाथुना लानोसै खर' खाथुनानै लानोसै होग्लोबसिनो जोंनि लांलाय लाबोलायसो जाबाय थाबाय मोखांहाय जाजोबदों कन्टेक्ट गोनां ओरैनो जानला मोनला गैलाबायदि आबायनायजों एसे मोजां मा जालाबाय दे जेबो गैयाबाबो मोजांलै मानोबा जिरायनांगौ नैबे मैगं गोजासो लोगोफोर मा मैगं होनोमोनथाय मुलि बायदि मैगं लिरखांबाय आरोना हेल' लोगोफोर सानसुनि ओंखाम जाखांबाय खिखांबाय रिखांबाय ओमफ्राय रेस्टबो लाखांबाय ओमफ्राय दायो मैगं खानोसै आरोना जोङो बेसर मैगं आलु गायसिगोन नालाय दा बेखौ फुजोबनांसिगोनलाय आरोना बारा गैखाया एसेल' देरबा बुरजा नुगौमोन आरोना आइजों आंजोंहाय बेसर खानोसैलाय आरो बिदि बेसरानो देरबावनांगौमोन आलु गायनानै इन्दि बिफाङासो बांसिन गोरलै गोरलैथार माने होमबाबो खानांसिगोन आलु गायनोसै नालाय हास्लाबला आलु गायनो टाइम जाबाय मोजां दोना ना मोदां दे जि मोजां मोजांखा एम्फौबो जायाखै बबाव दोनखोथाय इसोरो आं माबा बानायनायखौ नुजानो नुवासै सान्दुङानो अबारथार अखा हाबाय नालाय
गोरलै नालाय गोदै जासिगोन आरो जाबा आलुआबो गोरलैखौ जागोन ना हाला अरस'नायखौ नुखायो लाफाखौ जागोन माथो बिसोर दाउ फिसा सोनानै दोनबाय थानाय दाउलाय जायाखै दे दाउआ जायाखै दाउ जागोन खाखांबाय लोगोफोर बुरजा ओंखारबाय ना नै गोरलै गोरलै गोरलैबाबो खानांबाय आरोना बेसे मोनबाय गोरलैबाबो खानांबाय आलु गायनांगौ नालाय उपायनाय होनोसै नै एम्फौ साथो दंलाबायोलै मोजां माबायाखै दे नोंसोरो आंथ' एम्फौ साथो थाथो नागिरदों एम्फौखौसो नायनांगौ हाखौलाय मानो नायनांगौ हायालाय सुबां खाखायो एम्फौ खाराना सुबाबो एम्फौ साथोबाथ' खारखाथारा ओइ जाफाजोबनांगौ गोथावसो खालामो एम्फौआबो मोनानि खाजा बिदिनो आरो बिदि आंना बिदि बारा गैया बेकार टाइम बरबाद जाबाय आंहा ओरैनो आंनो होफैबानो जायो मा चार्ज होनायानो हाबाखै बे जारुनि चार्ज होनाया बरबाद टाइम बरबाद हाबाय ओंखाम संग्रायाव दोनफिनसै ओंख्रियानो दंखायोलै मोनानि माबा दहाय सानसुआव अनलाजों लाहिजों दंखायो ओमफ्राय फाग्लाबो खारोना बिदिनो मा गलांदों लाइजों ना गोरान ओमफ्राय अनला दहाय सानसुआव संनायमोन आरोना मोनायावबो जानो हाखासिगोन दालि ना गोरान बाथोन संबाय लोगोफोर दहायनि मा होनो बेसर मैगंखौ संबाय आरोना नै नायनो बुरजा नुयो दा रबबाथाय गैला एसेल' जासिगोन आरो नै सांखौनो माखिसै नै एसे दंबावो मानसि बुरजा नालाय जोंना बुरजा नांगौ जायो एरनो खस्थ' जाबाय दे
खोबना दोनसै लोगोफोर संगासिनो आरोना आङो ओंखाम संखांबाय ओमफ्राय दा बेसरखौ एवबाय आरोना आङो दै होला ओरैनो गावनि बिदैजोंनो फोमोनसै आरो गावनि बिदैजोंनो फोमोनसै अरा मोजां जोंथारो नै औवा बन नालाय मोजां जोंथारो दाथ' गोजां बोथोर जाबाय नालाय अरदाब खाथियाव थानो बिराद मोजां जासिगोन आरो अबेसे दा बारा गोजांथ'वाखै गरम मोनदों आं दा अरदाबाव थानानै खेनसे एरना होनोसै आरोना आङो जि आराम बिदै ओंखारबाय आरोना आराम नायदो नुना नुजाथो संख्रि हरखाबाय आङो बेनोसै आरो हिन्जावफोरनि खामानिया मोनबाय लोगोफोर नायबा मोनबाय ना जा मोदोमखाबाय ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो जायफोर गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटफोरखौ नोंथांमोनहा नुनो मोनो बाय बाय बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै फोजोबनाय जानोसै आरोना बाय बाय